हेल' लोगोफोर, जोंनि बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बे भिडिअ'आव जों मेष राशि, वृषभ राशि, मिथुन राशिनि सोमोन्दै रायज्लायगोन। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ' नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। अब्ला फैदो जों जागायदिनि। गिबियाव दङ मेष राशिनि सोमोन्दै फोरमायथि। मेष राशिनि आखु। मेष राशिया राशिनि गिबि नेरसोन। नोंहा गोख्रों आरो गोहोगोरा आखुथायफोर दं। नोंहा नोंथांनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय थांखि दं आरो नोंथाङा मोनसे गोख्रों गोसोजों आवगायलाङो। नोंथांनाव गोहोनि सिमा गैयै बाख्रि दं, जाय नोंथांखौ गोरलैयै मेंनो होआ। साहसआ नोंनि बयनिख्रुइबो देरसिन गुन आरो नोंथाङा दैदेननायखौ मोजां मोनो, जेराव नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरा नोंथांजों दिन्थिजानाय लामाखौ उनसंनो मोजां मोनो। नोंथांनि आखल-आखुआ रोखा आरो थोंजोङै आरो नोंथाङा गावनि खर'खौ शुतुरमुर्ग बायदि दोनखोमानायनि अनगायै जेंनाखौ मोगा-मोगि जानायाव फोथायो। नोंथाङा गोख्रै मावनो थाखाय थियारि, नाथाय माब्लाबा-माब्लाबा नोंथाङा आबेग गोनां जानायनि थाखाय गोरोन्थि लामायाव थांनो हागौ। आश्विनी नक्षत्र। बे नक्षत्रनि मोदाइया आश्विनी कुमार आरो भगवान केतु। बे नक्षत्रआव जोनोम मोननाय थागिबिफोरा गोसो गुदुं आरो सोरजिलु हाबा मावो। बे राशि आरो बे नक्षत्रआव जोनोम जानायफोरा मोजां देहायारि आरो गोसोआरि जौगाथाय थायो। केतुआ बे नक्षत्रनि बिगोमा जानायनि जाहोनाव बिसोरनि खामानिया हरखाबै बानायनाय एबा गाज्रि जायो। बिसोर बांसिन रागा जोङो। बिसोरो आयुर्वेदाव फोथायो। भरानी नक्षत्र। बे नक्षत्रनि बिगोमाया यमराज आरो इसोर शुक्र। बे राशिनि गाज्रि गुनफोरनि थाखाय बिसोरो बांसिन रागा जोङो आरो देहायारि रंजानायाव गोसो जायो। भेनासआ नक्षत्रनि बिगोमा जानायनि जाहोनाव बिसोरो आलिशान आखुनि। विनासआ सोमोन्दोनि ओंथिगोनां जानायनि जाहोनाव सोमोन्दोफोरा गाज्रि जाया। जानो हागौ गोबां लोगोफोर दं एबा एसेल' लोगोफोरजों गोथौ लोगोआरि सोमोन्दो दं। बिगुराव जोंनाय नुनो मोनो। कृतिका नक्षत्र। बे नक्षत्रनि मोदाइया अग्नि आरो इसोरआ सान। बेवहाय मोनसे सोरजिलु आरो सोदांनाय गोसो दं। बिसोरहा बाख्नायजानो लुबैनाय दं। बिसोर गुबुनखौ निमाहा होनायाव फोथायो। जुदि बिसोरनि गोसोआ यगा आरो ध्यानआव नांथाबना दं, अब्ला आथोनारि गोहोआ खम जायो आरो बासायनायखौ मोननो हायो। जेब्ला बिसोर थगायो, अब्ला बिसोर जोबोद रागा जोङो। बिसोर गोहो मोननो हायो। मेष राशिनि तैथ्य साना जादों मंगलबार। आरो बे राशिनि खाफालगोनां अनजिमाफोरा जादों 9, 18, 27, 36, 45, 54, 63 आरो 72। खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। लाकि अन्थाइआ जादों डायमन्ड एबा हिरा। रुबिलर्ड ग्रह मंगल ग्रह। पजिटिभ गुनफोरा जादों फालांगियारि, गोख्रों, साहसगोनां, सांग्रां आरो गोहोगोनां। गाज्रि गुनफोरा जादों गोसो गैयै, साननो रोङै, स्वार्थी, मेगन सानाय, ओंथि गैयै, अहंकारि, मोदोम, अनागार, बिगोमा आरो हिंसायारि। सावस्रि साननाय। मेष राशिनि सुबुंफोरा गावसोरनि थासारिखौ थाबैनो साबसिन खालामो। बिसोरनि गोहोनि थाखोआ माब्लाबा-माब्लाबा गुवारै गोजौ-गाहाय जायो आरो बेनिखायनो बिसोरो गावसोरनि आदारखौ जोथोन लानांगौ। बिसोर कफि आरो सिनिखौ नागारनांगौ। बेफोर मुवाफोरा बिसोरखौ नारसिननायनि जाहोन जानो हागौ। दानिया नैथियाव दङ वृषभ राशि। नोंथाङा राशिनि नैथि नेरसोन। वृष राशिया बे राशिनि नेरसोन। वृषभ राशिया गोहो आरो गोहोखौ दिन्थियो। नेरसोनजों गोनो-गोथो दाजा। नोंथाङा गुरै आरो गोदान-गोदान जानो हागौ। नोंथाङा गुरैयै थायो जेब्लासिम नोंथांखौ थगायनाय एबा थुलुंगा होनाय जाया। नोंथाङा नोंथांनि थिरांथानि थाखायबो मिथिजायो। रावबो नोंथांखौ नोंथांनि थांखिनिफ्राय गोसोखौ दोरदहोनो हाया। नोंथाङा नोंथांनि जिउआव गोरलैथि आरो दिदोमथिखौ बांसिन गोनांथि होयो, जायनि जाहोनाव नोंथांनि खाथि-खालानि थाखाय सुबुंफोरा नोंथांखौ बारु आरो गोसो गैयै साननो हायो।
जुदि नोंथांनि दिदोमथिया खैफोदाव दंब्ला नोंथाङा नाङै खैफोद लानो राजि जाया। नोंथाङा नोंथांनि सुखुखौ गोबां गोनांथि होयो आरो नोंथाङा बेसादारि जानो हागौ, नाथाय नोंथांनि बे गुनआ नोंथांनो मोनसे मोगथाङारि नोजोरथि होयो। जुदियावबो नोंखौ थारैनो एक्सपार्टबो बुंनो हाया, थेवब्लाबो नोंथाङा सासे जोबोद मोजां लोगो जानो हागौ जाय रैखागिरि आरो लामा दिन्थिगिरिनि बिफाव लानो हायो। वृषभ नक्षत्र। बे नक्षत्रनि मोदाया अग्नि आरो इसोरा सान। बे नक्षत्रआव जोनोम मोननाय थागिबिफोरा गोसो गुदुं आरो थुलुंगानायजों बुंफबनाय। बिसोरनाव जेबो स्वार्थ गैया। बिसोरहा गोबां थांखि दं आरो गोहोखौ मोजां मोनो। रोहिणी नक्षत्र। बे नक्षत्रनि मोदाया ब्रह्म आरो इसोर चन्द्र। बे थागिबिफोरा गोसो गुदुं, नाजाथाबनाय, सानबोलावरि आरो गुबैथिजों बुंफबनाय। बेफोरजों लोगोसे बेफोराव स्वार्थआबो गोबां। रागा जोंब्लाबो मोखाङाव जेबो रागा जोंनाय गैया। मृगशीर्ष नक्षत्र। बे नक्षत्रनि बिगोमाया अखाफोर आरो इसोरा मंगल। स्वार्थखौ कृतिका नक्षत्रनि थागिबिफोरनिफ्राय बाङाइसिनाव मोननाय जायो। बिसोरो गोसो गुदुं। बिसोरो जाय खामानिखौ मावो बिसोर बेखौ आबुं खालामो आरो हगारना होयो। बिसोरो फिसाब्लाबो गोजौ थाखोनि सुबुंफोरखौ दैदेननो आरो दिन्थिनो मोननाया गोजोनथाव। जेसेबां थाब बिसोरो गोसो गुदुं जायो एसेबांनो थाब बिसोरो गोसो बायनो हमो। वृषभ धैर्य लाखि दिन एबा खाफाल गोनां दिनफोरा जादों शुक्रबार आरो समबार। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6, 15, 23, 33, 42 आरो 51। खाफाल गोनां गाबा जादों निला। लर्ड ग्रहफोरा जादों सुक्रिक, प्रेक्टिकेल, स्टेबल, फोथायजाथाव, उदार, मानबकुल आरो फोथायजाथाव। नेगेटिभ गुनफोरा जादों अलसिया, स्टप, बाइट्स, गाव सांग्रां सावस्रि जेंनाफोर थानो हागौ। गुबुन बेरामफोर जेरै टनसिल, लदथा आरो देरबोनाया लोब्बा थानो हागौ। मोदोमनि नारसिननाय आरो बुनाय, गोदोनानि मोदोम रोदायाव दुखु मोननाय बायदिफोराबो उसुबिदा जाहोनो हागौ। दानिया फैदो मिथुन राशिनि आखुथाय। नोंथांनि राशिनि नेरसोनआ जावजा जाय नोंथांनि आखुआव मोननैथिखौ दिन्थियो। नोंथांनि आखुआव बे गोरोबलायनाया नोंथांखौ गुबुनफोरनिफ्राय आलादा खालामो। बिदिन्थि बायदियै, सानसेखालि जुदि नोंथाङा मोनसे जिनिसखौ मोजां मोनो अब्ला फैगौ समाव नोंथाङा उल्था बुंनो हागौ। नोंथाङा एखे समावनो मोजां मोननाय आरो मुगैनायखौ मोनदांनो हायो। नंगुबैयै माब्लाबा माब्लाबा बे मोननै आबेगनि गेजेराव फाराग खालामनाया गोब्राब जानो हागौ। बेयो नोंथांखौ गोनो गोथो खालामनायनि अनगायैबो नोंथांनि खाथि खालानि सुबुंफोरखौबो गोनो गोथो खालामो। बेयो नोंथांनि थिरांथायावबो गोहोम खोख्लैयो। आरो नोंथाङा नोंथांनि सुथुरनि मोजां हास्थायग्रा बायदि साननानै जोबहैयो। बबेखानि नोंथाङा रोंग'थिनि गोहोजों अनथोब गोनां। नोंथाङा बेनि सोमोन्दै मिथियाबो जानो हागौ, नाथाय जेब्ला नोंथाङा बेनि सोमोन्दै मिन्थिनो मोनो अब्ला नोंथाङा बेखौ बाहायनो हागौ। नोंथाङा सासे मोजां रायज्लायग्रा, सासे मोजां बुंथिगिरि जानो हागौ आरो माखासे मोजां लोगोफोर बानायनो थाखाय जोबोद सोलो गोनां जानो हागौ। मिथुन नक्षत्र। मृगशीर्ष नक्षत्र। बे नक्षत्रनि बिगोमाया अखाफोर आरो इसोरा मंगल। बिसोरो गोसो गुदुं आरो खस्थ' खालामग्रा। बे थागिबिफोरनाव कुटनीतिनि एसेल' गुनफोर दं। हौवा थागिबिफोरहा आबुं हौवा गोनां आरो आइजोफोरहा आबुं आइजोआरि थायो। गावखौ फोथायनाय मोननो हायो। गावनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजा। मिथिंगाया गोरलै आरो जिउआ जाफुंसारनाय। देहायारि गोजोननायनि थाखाय बांसिन लुबैनाय थायो। अर्द्रा नक्षत्र। बे नक्षत्रनि मोदाया रुद्र आरो इसोरा मंगल। मिथुन राशि आरो बे नक्षत्रआव जोनोम मोननाय थागिबिफोरा रोंग'थि गोनां राजखान्थियारि आरो राजगावारि जाय सुथुरखौ हाद्रि सारहोयो। बिसोर मैला राजखान्थिखौ मोजां मोना। बिसोरो थार आरो थार राजखान्थि खालामो। बिसोर थगायनाय नङा आरो हमजाया। नोंथांनि जिउ राहाखौ गाज्रि जानो दाहो। पुनर्वसु नक्षत्र। बे नक्षत्रनि इसोरा इसोरफोरनि बिमा आरो बिगोमा।
बे सुबुंफोरहा बांसिन धोरोमारि थायो, जायनि थाखाय राजखान्थियारि गुनफोर मोननाय जायो। बिसोरनि आखुआ गोरलै आरो गोसो गुदुं। बिसोरो गुबुनखौ जेबो खहा खालामा आरो गावनो मोजां खालामो। बिसोरहा सिमा गोनां लिबिड' दं। बियो गावनि बिसिनि अनगा रावखौबो मोजां मोना। बिसोरो स्वार्थी आरो मोजां मोनग्राबो। मिथुन राशिनि खाफालगोनां साना जादों बुधबार। खाफालगोनां अनजिमाया जादों 5, 14, 23, 32, 41 आरो 50। खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब, लेबु गाब आरो गोमो गाब। खाफालगोनां अन्थाइआ जादों टपाज। पन्ना ग्रहफोरा जादों बुध। पजिटिभ गुनफोरा जादों गोसोआरि रोंग'थि, राजखान्थि, थुलुंगानाय, सोलो, बुद्धि आरो बायदि बायदि रोखोमनि। नेगेटिभ गुनफोरा जादों थगायनाय, एम्बिभेलेन्स, लजिनेस आरो मेसि हेल्थनि जिंगा। गोसोआरि आरो गिथावना जेंनाफोर थानो हागौ। बिसोर हां लानाय अंगफोरजोंबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। आसिफोर, आखाइ आरो फाफ्लियावबो जेंना जानो हागौ। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथाङा भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होदो। गोजोन्थों।